फथाया बा फथाया गिदिरथार ओइ नों खुलुमगोन ना खुलुमाखै हा इधर देखो खुलुमदो सन्दै लोगोफोर बैसागोनि दिनै जों मोदाय होनोसै जोंहा न'खराव नै बिफांनि सिङाव दा सोर सोर दानि दिनावबो बिदि बिफां सिङाव फुजा होबावो कमेन्ट खालामदो लोगोफोर नायलांदो जोंहानि न'खरनि गासै फेमिलिनि फुजा होनायखौ माबायदि होयो बहुत गोबाव जाबाय बे खै बोसोर जाखोलै इयो बिफाङा फुरा 100 बोसोर बारबाय नामालै मथा मथि बारबायानो ना अ हमथायखो नो नो गांबेसे लायजोआ गांथाम ओइ गंसे जा बाथौ लांफिननांगोन दैया दै सारबाया लायनो थांदोंनो लाबो बबे खेवनायो गेजेराव होयोना नों खुलुमगोन ना खुलुमाखै हा इधर देखो खुलुमदो वाह इलाय खुलुमदो खुलुमाखै ए खुलुमाखै नोङो mana daso ibu खुलुमलाय दा खुलुमानदे फुजा खुलुमना wah फुजा खुलुमानदे नमो मथा-मथि सुरु जाबाय ओम श्री नोंनो दिनै गोदै गोबाब फिथाइखौ बावनानै गोसो जोङो हाबेयाव मोजाङै लाखिनानै नों आइनो दिनै बावनाय थिनाय होनो दिनै 3 बोसोराव गोलैबाय 3 बोसोरनिफ्राय जेरै निमाहा बिदो फैगौ बोसोराव जोङो नोंनो आइ बिमाखौ जोङो नों न'खौनो लांनानै सिबिहैगोन होननानै दहाय हे आइ बिसौ हरि बिमा लांनायाव थिनायाव गोनां गोथि जाबाबो गासैखौनो आरो गोजोनै थांनानै लाहा राहा हैनांगोन निमाहा होनांगोन बिसोरखौ जोंनो अराय समाव बोर बान्था सारस्रिनानै हैनांगोन आइ बिसौ हरि बिमा नों आइनोबा अनसुलि आइ बिसौ हरि बिमा सुबुं माहारिफोरनि बारि बागानाव थानानै जोंखौ रैखाथि होनांगोन आइ बिमा बिसौ हरि अनसुलि बिमा बिसौ हरि न' बाङाव हाबनानै एम्बु एनला जानानै दा सिगिलाबायदे आइ बिमा बिसौ हरि बेखायनो दिनै दिनै बुधबार गोथार सानखालि बैसागोनि बोसोरनि 1 तारिखआव दिनै नों आइ बिमाखौ दिनै सिबिहरबाय बिनि उनाव दिनै नों बिमानबो न'निबो दिनै बोसोरै होनानै दिनै 3 बोसोराव गोलैबाय बेखायनो नोंनो भारत जरासेखौ लथाय बसुमतारी बिर रेनु बसुमतारी न'खर मानसिया नै मुङा दिनै रेनु बसुमतारी दहाय आइ ब्रह्मानि बिसौ हरि बिमा बिमानि मुङै दिनै लोगोसे निज आखाइ दिनै भारत जरासे लानानै नों आइ बिमानो दिनै अरुनि होगोन होनाय थिनायाव गोरोन्थिफोर जादोंबाबो नों आइ बिमा बिसौ हरिया दिनै अननांगोन आइ दुखु आफोदनिफ्राय बारग'नो हागोन बेयावनो दिनै न'खराव नों बिनि बाबाया फैनो हायाखैबाबो दिनै बिजिया फैनानै नों आइ बिमानो दिनै भारत जरासेखौ अरुनि होबाय दहाय बेयावनो खुदिया खुनला दं खुदियाफोर सानै दं बिहामजो सासे दं नों आइ बिमाया दिनै राहा हरनांगोन नों आइ बिमानि मुङै जों आलारि बाथि लगायनानै जिबायदि गोजोनै दं सान अखा हरबाय जि गोजोनै दं बिदिनो गासिबो न'खरमारा गोजोनै थानानै दुखु आफोदनिफ्राय अरायसम बारग'नो गिलाव गोलाव बारहुंखा सारअन्थाइनिफ्राय अरायसम बारग'नो राहा होनांगोन गेदेर बारहुंखा सारअन्थाइनिफ्राय आरो दायना जुगिना आखाइनिफ्राय गाज्रि मानसि आखाइनिफ्राय बारग'नो राहा होनांगोन लामा सामा गासिबो
खुलुमनांगौ मा आबौखौ आदायालाय गैला सिनिमनि बेनो सोर आसिस ओजाफोरनि ना आसिस खथाया बा खथाया गिदिरथार